UPPL नि गाहाय नेहाथारि बिथां मावथि ब्रह्म हाज'वारि लोगोसे बिथाङा MCLA बो आरो बेवहाय बाहागो लाफैनो हानाय जोंहा बावैसो जोंनि UPPL बे आफादाव हाबनाय बिथां बि फेरेंगा आरो दिनै बेवहाय बाहागो लानो एबा जोंनि दोलोआव जइन जानो फैनाय जोंनि NDP प्रोग्रेसिभनि बारग' लेङाइ आफादगिरि बारग' होम सेक्रेटारि आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोन पिपल जॉइंट एक्शन कमिटिनि दैदेनगिरि बिथांमोन बे UPPL दोलोनि सेन्ट्रेलनि डिस्ट्रिक्टनि ब्लकनि प्राइमारि आरो इउनिटनि बिबानगिरि नोंथांमोन मावथि नोंथांमोन आरो लोगोसे बाहागो लानो हानाय रायजो राजा नोंथांमोन दा बे समाव गिबियावनो आं नोंथांमोन साफ्रोमनोबो गोसो गोरबोनिफ्राय अननाय आरो सिबिनायखौ बावहरबाय आरो लोगोसे जोंनि आफादनि जानानै बे UPPL नि जानानै फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनोबो बावहरनाय जाबाय। मानगोनां रायजोफोर दिनै नोंथांमोना ओरैबायदि लोब लोब फैदों जोङो नुनानै गमामायैनो गोसोआ थुलुंगाखांनाय मोनदों। नैबे समाव जोङो बे UPPL दोलोखौ फैगौ 5 बोसोरनि थाखाय बे BTR नि खुंथायाव जेरैखि जाया बाहागो लानानै जोंनि जालांनाय जि गोरोबथा BTR गोरोबथा बेखौ मोगथां महर होनो थाखाय जोङो खामानि मावगासिनो दङ आरो बेखौनो लानानै जोंजों लोगोसे बर'नि गुबुन गुबुन आफादनि बारग' दैदेनगिरि बिथांमोन बाहागो लादों आरो बेल' नङा BTR ओनसोलनि गुबुन आफादफोरनि माखासे दैदेनगिरिफ्राबो दिनै बेवहाय बाहागो लादों। नोंथांमोना नुदों बे सप्तानैयाव क'क्राझारनिफ्राय लानानै अदालगुरिसिम UPPL दोलोआव हाबदों बेवहाय खुनु जाथिनि खोथा गैया धोरोमनि खोथा गैया आफादनि खोथा गैया माखासे फरायसा आफादनि दैदेनगिरिफ्राबो गुबुन हारिनि गावबा गावनि आफादखौ नागारनानै बे UPPL दोलोआव लैहोर लैहोर बाहागो लाफैदों आरो बयनिबो खुगायाव मोनसेल' खोथा जे जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो मोजां खुंथाय नांगौ जोंनो गोजोन नांगौ जोंनो रैखाथि नांगौ बे बाथ्राखौ लानानै दिनै बयबो लोब लोब बाहागो लाफैदों। जोङो बै समाव जोंजों माखासे दाङाबाजि जानायलाय मोननै हारिनि सुबुङा बांसिन जोंजों गोजानाव दङमोन मोनसेया जाबाय आदिबासीफोर गुबुन मोनसेया जाबाय राजबंशीफोर नाथाय नैबे सप्तासेयाव आदिबासीफोरनि गोबां दैदेनगिरिफ्रा जोंजों सोनाबनिफ्राय सानजासिम रायलायदों आरो बिथांमोना जोंनो खोथा होदों जे एबार जोङो जेरैखि जाया जोङो UPPL जोंनो थागोन आरो जोंनि जौगानायनि हाबाफारिफोरखौ रैखाथिखौ जों UPPL नि गेजेरजोंनो मावनानै लागोन। राजबंशी बिथांमोननिफ्रायबो कच राजबंशीनि जि फरायसा आफाद दङ जिल्ला कमिटिया सानजाहा अदालगुरि आरो बाक्सायाव जिल्ला कमिटिनि दैदेनगिरिफ्रा गावसोरनि आफादखौनो नागारनानै जोंनि दोलोआव हाबफैजोब्बाय आरो बिथांमोननि दिनै सनमिलनिनि लिडारफ्राबो जोंनि दोलोआव हाबनो नागिरगासिनो दङ सानसे साननैनि गेजेरावनो आरो बिथांमोनाबो बुंदों जे थांनाय गोलाव समनि जोंनि जि सुथुर सानलायनाय बेखौ नागारनानै बर'फोरजोंनो जों ज'यै थानानै जोंनि हारिनि खामानि मावलांसै होननानै गोदान लाइमोनफ्रा बिथांमोना जोंनो खौरां होदों आरो बाहागो लादों। दिनै आसुनिफ्रायबो गुबुन गुबुन आफादनिफ्रायबो मैया दाख्लैसो सानजा फारसे गोबां लोब लोब बाहागो लादों आरो बिथांमोना AGP गोदो पार्टी दङमोन नागारनानै कंग्रेसखौ नागारनानै आरो बेबायदि फरायसा आफादखौ नागारनानै दिनै UPPL दोलोआव बिथांमोनाबो हाबफैदों। दा मानगोनां रायजोफोर नैबे समाव जोङो बयबो बर' हारिया गावनि रैखाथि गावनि जौगानायखौ जोङो मोगथाङाव महर होनो थाखाय जोङो हाबा मावनांगोन। थांनाय 27 अक्ट'आव जि गोरोबथा जालांबाय बे गोरोबथाया जोंनो गोजोन लाबोनानै होफैबाय आरो बेजों लोगोसे जोंहा 34 बोसोरनि NDPनि जि सोमावसारनाय बियो मोनसे मोजां अनारेबल मान सन्माननि गेजेरजों मोनसे जोबनायाव फैदों आरो लोगोसे दुलाराय बर' फरायसा आफादाबो आलादा रायजोखौ लानानै जि सोमावसारबोबाय थादोंमोन बेखौ आगानसे जोङो सिगाङाव फैबावनानै बे जेंनाखौ सुस्रांनायनि थाखाय जोङो खामानि मावनो हादों आरो बेनिखायनो दिनै आसामनिल' नङा सारा भारतनि मानसिफ्रा सारा बिश्वनि मानसिफ्रा जायफोर जोंखौ मिथिगौ बयबो जोंनो खौरां हरदों जे नोंथांमोना बे गोजोन हारियाव गोजोन लाबोनायनि हाबा मावनाया बेसेबांबा बाख्नायथाव जादों होननानै आरो नोंथांमोना नुदों जेला क'क्राझाराव थांनाय 7 फेब्रुवारियाव भारतनि प्राइम मिनिस्टारा फैदोंमोन बिथाङा गावनि खुगाजोंनो बुंलांदों जे बे गोरोबथाया बेसेबांबा मोजां जादों आरो दिनै नुनो मोनबाय
मास मोनसेनि उनावनो क'क्राझारनि फाइन आर्ट कलेज मिउजिक आरो फाइन आर्ट कलेज जेरावनोखि मन्त्रियानो बिनि जिबिनि प्रेसिडेन्टमोन बेसेबा गोबाव बे कलेजखौ बिथाङा प्रभिन्सियेलाइज खालामाखिसै बे गोरोबथानि उनाव दाख्लैबावै फाइन आर्ट कलेजा प्रभिन्सियेलाइज जालांबाय आरो बिथांमोना बेसेबांबा रंजादों 21 बोसोर कुनु बेथन गैया मा गैया बिथांमोना कलेजखौ लाखिदोंमोन दिनै बे कलेजा प्रभिन्सियेलाइज जाबाय बर' बिजोङा फोथांना दोननो थाखाय डाइरेक्टरेट नांगौ थांनाय बाजेट सेसनाव डाइरेक्टरेटआ जाफुंबाय बर'फोरनि थाखाय जि मोनसे काउन्सिल जादोंमोन बेबो थांनाय बाजेटआव हाबबाय मोनसेनि उनाव मोनसे जोंनि जि गोरोबथा बियो मोगथाङाव महर मोननो हमबाय आरो जों मिजिंथिदों थाबैनो बाकिखिनि जि दफाफोर दङ बेबो जाफुंसारगोन जेरै जोंनियाव बिटिसिआव डिसि एसपिनि जेबो खोथा रायखांनाय गैयामोन नाथाय नैबे गोरोबथायाव सोरबा एसपिआ गाज्रिबा थोंजों बड'लेण्ड सरकारा बेखौ बिनिफ्राय बोखारहरनो हानाय मोजांबा लाबोनो हानाय डिसिफोरखौ बाहायनो हानायनि गोहोआ जोंनियाव फैबाय दिनै हम पावारा गैया जानो हानाय हम पावारा गैया जानो हानाय नाथाय बेसेबांबा गोहो बेबो मोनसे जोङो मोननो हाबाय दा बेजों लोगोसे सारा इन्डियानि बर'फ्रा राव थुनलाइ हारिमु जौगाहोनायनि थाखाय माखासे जि जोंनो हाबा मावनो हानायनि गोहो नांगौ बेखौ जोङो मोननो हाबाय बड'फा सेन्टार अफ एक्सिलेन्सि मोनसे दानानै बेवहाय आसाम आरो केन्द्रीय सरकारा मोननैबो फैसा होगोन बे गोरोबथानि गेजेरजों केन्द्रीय सरकारनिफ्राय डाइरेक्ट फान्डिं फैनायनि मोनसे लामाया जोंनियाव गेंबाय आरो बेजों जोङो जोंनि जौगानाय हाबाफारिफोरखौ मावनो हासिगोन दा बेनिखायनो मानगोनां रायजोफोर दिनै सोरबा सोरबा बुंदों गोरोबथाया मोजां गोरोबथाया गाज्रि जोंनि बारग' आफादगिरि बारग' एमपि राज्य लकसभानि सानसुमा खुंगुर बसुमतारी जोङो बिथांखौ अरायबो सिबियो सासे बैसोगोरा मानसि खामानि मावबोनाय मानसि नाथाय बिथाङा साननैसो सिगांनिफ्रायनो उल्टां फाल्टां खोथाफोरखौ बुंबाय थादों दा बिथांखौ जोङो सोंखारिनो लुबैयाखै बिथांनि गाज्रि बाथ्रा जों बुंनो लुबैयाखै बिथांखौ जों अनो बिथांखौ मान होयो अराय सम जों बिथांखौ सिगांनि सिरियाव दोनबोदों नाथाय बिथाङासो गोनो गोथोफोरखौ खालामबोदों जाय एकर्डखौ बिथाङा खालामदोंमोन बे एकर्डआव मा दोङो मा गैया जोंहा इउजि ब्रह्म बिथाङा दसे उनाव बुंगोन नाथाय दिनै जों जि एकर्डखौ खालामदों बेवहाय गंब्रै गाहाम इउनिभारसिटि मोननो हादों साइ सेन्टार मोननो हादों दिनै मेडिकेल कलेजआ दिनै चिराङाव रौमारियाव गायसन जासिगोन नर्थ इस्टनि माने मोनसे नर्थ इस्ट रिजननि जेरै मेडिकेल कलेज बेवहाय मोनसे गायसन जागोन तामुलपुराव हस्पिटाल मेडिकेल कलेज आरो केन्सार हस्पिटाल गायसन जागोन गोबां जोंनि जौगालु माखासे हाबाफारिफ्रा जाफुंसिगोन दा बेखौ नुनानै सोरबा सोरबा सानदों जे जों मावनो हायाखिसै बिसोर मावबाय ओंखायनो जोंखौ जेरैखि जाया बिथांमोना मुं सुनो नागिरदों आरो बुंदों अरायनि थाखाय आलादा रायजोनि माने दाबिखौ गारबाय होननानै आलादा रायजोआ मानगोनां रायजोफोर बयनिबो बिखा बिख्ल'सो हाबनानै दङ बेखौ गारनो होननानै रावबो गारनो हाया नाथाय सम आरो बोथोरखौ नायनानै मोनसेनि उनाव मोनसे सुक्ति खालामबोनो गोनां जादों आरो दिनैबो बे बिटिआर गोरोबथायाबो सम आरो बोथोरखौ नायनानै जोंनि हारिया जौगालांनांगौनि थाखाय जोंनि हाथियार लाग्रा सेंग्राफोरनि जेंनाफ्रा जोबनांगौनि थाखाय गावनि बिमा बिफाजों मोनसे फैनानै स्टेबल मोजां मोनसे समाज दानांगौनि थाखाय जोंनि केस कुसफोरा उइद्र जानांगौ पुलिस मिलिटारिया बांद्राय गोबाव थायोबा थासारिया गाज्रि जायो बेफोरखौ बोखारजोबनानै मोनसे मोजां समाज दानो थाखाय बे गोरोबथाखौ जों खालामनो गोनां जादों ओंखायनो बे गोरोबथाया जोंनि हारिनि थाखायनो दा आं बे खोथाखौ बुंबाय नोंथांमोन बयनोबो आं बर'आव बेखिनिखौनो बुंबाय आरो दायो जों खौसे जादों बे सरकारखौ जोङो दाखांनायनि उनाव जोंनि जि आद्रा थानाय सिमांफोर हाबाफारिफोर गोरोबथाखौ मोगथां महर होनाय जोंनि केडार एनडिबिनि बिथांमोननि केडारफोरखौ रिहेबिलिटेसन खालामनाय गोबां खामानिफोरखौ जोङो मावफुंनो हागोन मार्टियारफोरनो फैसा होनाय बेफोर गासैखौबो जोङो मावफुंनो हागोन दा नंखायनो सरकाराव फैनांगौ मास्ट जाय हाग्रामा महिलारिया बड'लेण्ड बिया जाय हाग्रामा महिलारिया बे गोरोबथाखौ मोजां मोना बे मानसियानो जुदि गाबोन पावाराव फैफिननो गोनां जायोबा बर' हारिनि थाखाय जेबो जानाय नङा दा नंखायनो दिनै बिथांमोना जोंनि उल्टां फाल्टांखौल' बुंनो हायो सोरबा हाग्रामा महिलारि होन चन्दन ब्रह्म होन बिथांमोना दिनै हारिनि थाखाय उल्टां फाल्टां खोथा बुंनो हायो नाथाय मावनो जेबो हाया दा बिनिखायनो दिनै जोबोद दुखुनांथाव जोङो बिथांमोनखौ मुं सुनो लुबैया बिथांमोननि गाज्रि खोथा बुंनो नागिरा जोंनिनो बिदा फंबाय होननानै नाथाय बिथांमोना जेफोर रलखौ लायो बियो जोबोद दुखुनांथाव
दा बिनिखायनो नैबे समाव रायजोफोर खौसे जानानै जायफ्रा दिनै 17 बोसोर सासनाव थानानै जेबो मावनो हायाखै बे मानसिफोरखौ जोङो सासनाव दोनबाय थानायनि खुनु जुक्ति गैया जोङो बिसोरखौ सोलायनांगोन गुबुन हारियानो लोब लोब ओंखारबाय ओंखायनो बर' हारियाबो दिनै जों लोब लोब ओंखारनानै खेबसेनि थाखाय नायगोन जोङो 17 बोसोराव जिखौ मावनो हायाखै बिथांमोना जों बुंदों UPPL आ 5 बोसोराव मावगोन जों होननानै मानोना जोंहा सोरबा दैदेनगिरिफोर बायदि सानथ्रोब हरथ्रोब जौ लोंनानै गामि गामि बेरायनो सम गैया रायजोनि थाखाय मावनो फैदों रायजोनि थाखाय मावगोन बे बेसेबांबा गोबाव दुलाराय बर' फरायसा आफादाव थानानै सोमावसारनाय जांख्रिखांनाय सांग्रांथि लाबोनाय सोलोंथाइ समाजखान्थिनि खामानि मावबोबाय आरो दिनै राजखान्थियाव फैनानै बेसेबांबा गोब्राब हाग्रायाव जुजिनानै फैनाय दैदेनगिरिफ्रा बाहागो लाफैदों जों बयबो बाहागो लानानै जों जुदि हुरागासे सम मोनसे लानानै जोङो मोजां मावोबा जोंनि हारिखौ गेरेमसा हारि खालामनो हायिनि जेबो ओंथि गैया।